खुलुमबाय बयखौबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बावहरनाय थाबाय एक्चुअली आं दिनै माबायदि एनथाब बानायो बेखौ देखायनो नागिरदों आरो माने मागोआथ' थांबायानो होनजायो थेवबो माने जोबखांनानै आं दा एनथाब जानो बिराद गोसो जादों ओंखायनो आं एनथाब बानायनो होननानै सानदों आरो दा नोंथांमोननो आं स्टेप बाय स्टेप देखायलांसै आं माबायदि एनथाब बानायो थौदो होमबा भिडिअखौ जागायजेनसै आं दा फार्स्टआवनो नारेंखलखौ उनग्रोनोसै नारेंखलखौ बिदि फिसा फिसा हाफ्लेना लाखादों आङो एलाय माने मिक्सचार मेसिनावसो होगोन आरो आङो मिक्सचार मेसिनाव होबा एसे थाबबो जायो नालाय टाइमबो सेभ जायो ओंखायनो आं बेखौ दा उननोसै मिक्सचार मेसिनाव आं दा उननोसै दा आं नारेंखलखौ उनखांबाय बेलाय नै दा बेखौ एवनोसै एक्चुअली नारेंखल एवनायनि आवगोल माने सारायखौ बिराद मोजाङै साफा खालामनानै लानांगौ आरो पुरा साफा होमबा एवनोसै नारेंखलखौ दा नाथाय नारेंखलखौ एवनायाव मोनसे खोथा गोसोआव लाखिनांगौ आरो माने नारेंखलखौ एकदम ल' फ्लेमावसो एवनांगौ माने अरखौ फिसा होनानैसो एवनांगौ नङाबा खामोना ओमफ्राय माने टेस्टआ गाज्रि जायो ओमफ्राय नुनायावबो गाज्रि नुयो ओंखायनो आरो दा नारेंखलाव सिनि होनोसै आङो एबारना आं नारेंखल एवनायाव बेखौ होनोसै बेखौ कर्पुर होनो आरो नाथाय जाय मोनजाफेराखै बिनि मोदोमनायखौ गाज्रि मोनो आरो नाथाय आं उन्दैनिफ्राय जाबोनाय नालाय बेखौ मोजां मोनो एक्चुअली बेखौ होनायनि मोननै प्रफिट दङ आरो मोनसेया माने नारेंखल जिनिसा एसे गेस्ट्रिक खालामो नालाय ओमफ्राय बे जिनिसखौ होबा माने गेस्ट्रिक जाया आरो ओमफ्राय हजम जानायाव मोजां जायो आरो ओमफ्राय मोनसेयाथ' जेनेबा मोदोमो जिनिसा बेनो आरो ओमफ्राय खायसे खायसे मा खालामो इलाचिनि माबा गुन्दैबो होयो आरो नारेंखलाव मोजां मोदोमनायनि नै बिदि फिसा फिसा आरो ओमफ्राय बेखौबो पुरा गथा होजोबनो नाङा आरो बेखौबो फिसा सिफायनानै ओमफ्राय एकदम गुन्दै खालामनांगौ गुन्दै खालामनानैसो होनांगौ आरो बारा होबाथाय माने एसे गोखा गोखा टेस्ट फैयो आरो जि गोथाव मोदोमबाय आंना दा नारेंखल एवनाया जाबाय आं अनखौ मिक्सियावसो उनो उवाल गैया नालाय ओंखायनो आरो मिक्सियाव उननांगौ जायो बारा बुरजा बुरजा होआ एसे एसे होयो नङाबा गाज्रि जायोना ओंखायनो आरो ओमफ्राय दा आङो बेयावसो सालिगोन बेयाव माने गब्लङा एसे गिदिर गिदिर नालाय बेजों सालिबा साबसिन जायो आरो ओंखायनो आं बेजोंसो सालियो आं दा अनखौ उनखांबाय ओमफ्राय आंना दा अना रेडि जाबाय दा एनथाबनि लाहार फाहार खालामसै
आं गान खननायखौ रागा जोंनाङा दे माने आं ओरैनो थानाय समाव गान खनफ्लांबाय थायो आरो आं दा नारेंखलनिखौ बानायखांबाय एबारनि आं सिबिंनि एनथाब बानायनोसै सिबिंखौ आं फार्स्टआवनो एवनानै ग्राइन्ड खालामनानै लाखाबायमोन मिक्सचार मेसिनाव ओमफ्राय बेयाव सिनि होदों आरो सोरबा सोरबा गुर होयो जिहेतु दा न'आव गुर गैया जोंहा आंबो लायहैयासै बाजाराव ओंखायनो आं सिनिखौनो होबाय आरो एलाय आखाइ फारसेजोंनो बानायबाय आं लोगोफोर बेखौ मोजां जादोंना जायाखै बुं दे कमेन्टआव ओमफ्राय सोर सोर आं बानायनाय एनथाबखौ जानो लुबैदों फैबानो जाबाय जोंनाव लोगोफ्रा सोर सोर एनथाब बानायो न'आव आंनो कमेन्टआव कमेन्ट खालामहर दे माबायदि बानायो नोंथांमोनहा आंथ' बिदिसो बानायो दा नोंथांमोनहाबो माबायदि बानायो अनेकानो एनथाबखौ सारायाव बानायो नाथाय आं माने बे तावायावसो साबसिन मोनो आरो नोंथांमोना मायाव बानायनो मोजां मोनो खिन्थाबानो जाबाय एक्चुवेलि आं एनथाबखौ स्कुल फरायबाय थानायनिफ्रायनो बानायनो रोङो आरो माने जोंनि माजों थायै थायै बे बानायनायखौ नायबाय थायै थायै हेल्प खालामै खालामै बिदिनो हारसिं रोंलांदों आं सानो जेबो खामानि बिदि हायै थाया आरो आंनि साननायाव आरो मानो होनबा गोसोआव जुदि जोंहा मोनसे लुगैनाय दङ बा हास्थायनाय दङ होनबा जिखुनु खामानिखौनो मावनो हायो होनना आं सानो दा सिबिंनि एनथाब बानायनायाबो जोब्बाय एनथाब बानायनायनि प्रग्रामानो जोब्बाय पुरा जोबजोब्बाय दा बेलाय नै सोर सोर जानो लुगैदों फैबानो जाबाय जोंनाव पुरा फटिक जाबाय दा जानोसै जोङो सामफ्रामबो जाबाय थानोसै जोबागौ मानि जाबाय थानोसै आं दा एसे थावनि सिथाव बानायनोसै माने फिसालाया जानो होनगासिनो नालाय एलाय आं नागासिनो दा नोंथांमोनाबा मा होनो जोंनाथ' थावनि सिथावबो होनो थावनि लारुबो होनो आरो बेखौ आंना दा थावा दुंखाबाय आं दा होनोसै आंना थावनि सिथावा जाबाय जानोबा बिराद गोथाव जादों आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो आरो दासिमबो आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों